जुदि नोंथाङा मिउचुवेल फान्डआव बयबो गरिब न'खरनि हिसाबै जों बयबो पुर न'खरनि हिसाबै गरिब न'खरनि हिसाबै मिउचुवेल फान्डआव जुदि जोङो फैसाखौ जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला रां जुदि जों जमा दोनथुमलांबाय थायोब्ला साक्सेस जाथावना जाथावा आरो माबायदि साक्सेसफुल जानो हागोन बेनि सोमोन्दै आं दान्दिसे दसे सम आंनि नलेजनिफ्राय मोनदांनाय एबा एसे रोंनायखौ दसे एक्सप्लेन खालामनि बा नोंथांमोनजों एसे डिसकास हिसाबै आङो फंनैसो एक्सप्लेन खालामना होनि। बेयो आंनि फारसेनिफ्राय दोनथारनांगौनिबो जेबो रेकमेन्डेसन नङा, माथ्र बेखौ आंनिफ्राय मोनथिनानै जे मिउचुवेल फान्डआव जे जोङो इनभेस्ट खालामोब्ला आरो इनभेस्ट खालामनानै जोङो सानसे समाव गिदिर रां बानायहैनो हागोन हाया बेनि सोमोन्दै जोङो गुबुन गुबुन ससियेल मिडियानिफ्राय जोङो बेफोरखौ सोलोंनानै लानो हायो। बे आंनि फारसे जेबो रेकमेन्डेसन गैया। नोंसोरो दोना गावबा गावनि नलेज लाग्रोनांगोन। मिउचुवेल फान्डनि फारसे जोङो मोनथिनानै लाग्रोनांगोन, बेनि उनावसो जोङो इनभेस्ट खालामनांगोन। दा बे हिसाबै मिउचुवेल फान्डआव माबायदि जोङो रां दोनथुमोब्ला जोङो सासे गरिब न'खरनि जानानै जोङो सानसे समाव गिदिर रां बा फाइनान्सियेल फ्रिदम मोनहैनो हागोन बेनि सोमोन्दै आङो एक्सप्लेन खालामलांनोसै। बिदिब्ला जोबजासे नायलांदो, स्किप खालामालासे। लोगोसे आंखौबो मटिभेसन जाहोनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामग्रोदो आरो नायखांनानै कमेन्ट नायखांनानै नोंथांमोना आंनो नायखांनानै माबायदि मोनदों बेखौ कमेन्टबो खालामदो जोबनायाव, अब्लासो आङो मटिभेसन जागोन नेक्स्ट भिडिअ बानायफिननो थाखाय। अके, बिदिब्ला दानिया फैदो मेन पइन्टआव। मेन पइन्टआ हमना लादो जोङो बयबो बर' न'खरानो न'खरनिफ्राय जोङो फैनायखाय जोङो बयबो रांनि अभाब, खुनुरुखुमैसो जोङो जिबनखौ सोलिनानै दंगासिनो दङ। थैजासिम बे गरिब न'खरा जोङो गरिबैनो जिबनखौ दैदेनलांनो गोनां जायो, बिदिनो जों थैलांनो गोनां जायो। आरो धनिनि न'खराथ' जेब्लाबो माहाजोननि न'खराथ' माहाजोन, गुबुन हारिनि मानसिफ्रा बेबायदिनो गोजौ फारसे दावखोलांगासिनो दङ। बेफोर जाबाय जोंनि बांसिन न'खरानो रांखान्थिनि सोमोन्दै न'खराव बिसि फिसाय बा ज' फिसा फिसौ लोगो लानानै बा खाथियाव जोङो रांखान्थिनि सोमोन्दै बेफोरखौ जोङो सावरायलायनो थाखाय बा फोरोंलायबोयैनि थाखाय, फाइनान्सियेल नलेजखौ मोनथिबोयैनि थाखाय मा जादों, बेनिखायनो जोङो गरिबा गरिबैनो जोङो थाबाय थादों गोदोनिफ्राय। फाइनान्सियेल फ्रिदम जानो हायाखै जोङो दिनैसिम। बिदिब्ला आं बेनि बागै आङो फाइनान्सियेल फ्रिदमनि बागै सोमोन्दै मोननैसो फर्मुलाखौ आङो खोन्थालांनोसै। जोङो माबायदि हेबिटखौ खालामलांबाय थायोब्ला नोंथाङा सानसे समाव जों बयबो रांखान्थिनि अभाब जानाय नङा। बे हिसाबै आङो मोननैसो फर्मुलाखौ खोन्थालांनोसै। बेबायदि जोङो हेबिट खालामलांबाय थायोब्लानो सानसे समाव फाइनान्सियेल फ्रिदमखौ मोनहैनो हानायनि लामा दङ। बिदिब्ला फर्मुलाया जाबाय, नोंथाङा जुदि सानफ्रोमबो जुदि सारिस' राङै नोंथाङा जुदि इनकाम खालामबाय थायोब्ला, हाजिरा मावनायानो जा बायदिसिना खामानि मावनानै जा, नोंथाङा जुदि 400 राङै जुदि खामायनो हायोब्ला, बेनि एसे रां जुदि नोंथाङा सानफ्रोमबो दोनथुमलांबाय थायोब्ला, 20 थाखा हायो, 50 थाखा हायो बा 30 थाखा हायो, बे हिसाबै नोंथाङा जमायलांबाय थायोब्ला, मास मोनसेनि टारगेट लानानै दोनदोलाय, मास मोनसेयाव जुदि 500 रांसिम बानायहैनानै बे 500 रांखौ नोंथाङा मान्थलि हिसाबै इनभेस्ट खालामबाय थायोब्ला, मान्थलि हिसाबै जुदि इनभेस्ट खालामै नोंथाङा जुदि हमना ला दा नोंथांनि बैसोआ 20,
नोंथांनि बैसोआ जुदि 20 to 25निफ्रायनो जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामनायनि जुदि प्रसेस आरो बे प्रसेसखौ नोंथाङा जुदि सोलोंनानै रोंनानै जुदि दानिफ्रायनो इनभेस्ट जुदि खालामलाङोब्ला बुजिनानै सानसे समाव नोंथाङा 500 राङै दोनोब्ला 24-25 बैसोसिम 24-25 बोसोरसिम 25 बोसोरहालागै नोङो जुदि बे रांखौ दोनलांबाय थायोब्ला नोंथाङा बेसेबां रां बानायहैनो हागोन। आं बेनि केलकुलेसनखौ एसे एक्सप्लेन बा एसे आङो नायनानै देखायनोसैलाय माबायदि केलकुलेसन खालामो। बेनि केलकुलेसनखौ आङो अपेन खालामनोसै। दा नायलांदो बिदिब्ला SIP केलकुलेटराव थांबाय आङो। SIP केलकुलेटराव केलकुलेट खालामनानै नायनोसै जे नोंथाङा 500 राङै जुदि इनभेस्ट खालामोब्ला बेखौ नोङो 15% खरै रिटार्न हमोब्ला 15% खरै मिउचुवेल फान्डआव फ्राय मोनफ्रामोआनो। मिउचुवेल फान्डआव गोबां बोसोरसिम दोनोब्ला जों 15%सिम मोननायनि चान्स दंखायो। बिदिब्ला 15% खरै हमोब्ला 500 खरै नोङो दोनलांबाय थायोब्ला बेखौ नोङो 25 बोसोरसिम जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला नोंनि फैसाया बै समाव बेसेबां जाहैखो। अब्लाना नोङो नुनो मोनबाय जे नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ 1,50,000 जाहैदों, जमा जाहैदों नोंथांनि राङा। बेनिफ्राय नोंथाङा रिटार्न मोनबाय 14,14,90,000 92,000। गासै फैसाया नोंनिया जमा जाहैबाय 16,42,000 रां। बेबायदि नोंथाङा बे समाव नोंथाङा आरजिहैनो हाबाय। नोंथांनि बैसोआ 20-25 जुदि दोनोब्ला अब्ला 25 बोसोर जुदि दोनोब्ला 25 नोंथांनि बैसोआ बै समाव 50 बोसोर जाहैगोन। 50 बोसोर जुदि नोंथाङा बे समनि बैसोआव नोंथाङा सानसे समाव 16 लाख रांखौ नोंथाङा बै समावहाय आरजिहैनो हागोन। अब्ला नोंथाङा बै समाव रिटायारमेन्टनि जिथु गभमेन्टआव मावनाय बिथांमोनहाबो मोनो मालाय बेसेबां मोनो बिथांमोनहाबो 16 लाख 20 लाख बेबायदिल'सो सानसे समाव मोनहैयो। थिग बेबायदिनो नोंथाङाबो बे प्रसेसखौ जुदि फल' खालामलांबाय थायोब्ला नोंथांनि स्मल एमाउन्टआनो सानसे समाव मा जाहैगोन, नोंथांनि बे दैलि 16 रां बेबायदि 17 रां बेबायदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थानाय, जुदि मान्थलि 500 खरै इनभेस्ट खालामलांबाय थानाय बे राङानो सानसे समाव नोंथांनि राङा 25 बोसोरनि उनावहाय नोंथाङा 50 बोसोर जाहैनायाव सानसे समाव 16 लाख रां सानसे समाव मा जाहैगोन, नोंथाङा फाइनान्सियेल फ्रिदम जाहैगोन बे समावहाय। जुदि नोंथाङा आरो जुदि बेखौ केलकुलेट खालामबावनोब्ला मा हिसाबै खालामनो हायो, जुदि नोंथाङा 25 बोसोरनिफ्राय जुदि आरो दोनबावनो गोसो दङब्ला आरो जुदि नोंथाङा बेवहाय रां आरजिबावनो गोसो दङब्ला बेखौ नोंथाङा 25 बोसोरखौ एसे बारायबावना होयोब्लानो बेसेबां जाहैगोन नोंथांनि रांखौ नाय। 30 बोसोरसिम बारायना होबाय आं। नोंथाङा 30 बोसोरसिम दोनलांबाय थायोब्लानो सानसे समाव 35 लाख रां नोंथाङा बे समावहाय बानायहैनो हायो। माथ्र नोंथांनि आखाइनिफ्राय 1,80,000ल' जमा जायो। बेनिफ्राय 33 लाख रां नोंथाङा आर्निं खालामहैनो हायो। बिदिब्ला नोंथाङा 35 लाख बानायनो हायो नोंथाङा। बिदिब्ला बे रांखौनो जुदि नोंथाङा आं दिहुनथ'ला होननानै जुदि दोनलांबाय थायोब्ला सानसे समाव नोंथांनि राङा बेसेबां जाहैगोन नाय। जुदि 35 बोसोरसिम जुदि नोंथाङा 5 बोसोर जुदि बारायबावना होयोब्ला नोंथांनि राङा सानसे समाव 74 लाख रां नोंथाङा बै समावहाय इनकाम खालामहैनो हाबाय। नोंथांनि 500 रांनि कम्पाउन्डिं पावारानो नाय। 500 रां मान्थलि दोनबाय थानायानो नोंथांनि कम्पाउन्डिं जानानै माखौ दोनदों, कम्पाउन्डिं पावार। कम्पाउन्डिं जायै सानसे समाव नंखाय 2 लाखल' रां जमा जानायानो बेसेबां गुन डाबलनि डाबल बेसेबां डाबल जाहैखो नोंथांनि रां दोनथुमनायनि जिथु इन्टारेस्टआ। अब्ला बेबायदि प्लेनिं लानानै जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामोब्ला सानसे समाव साक्सेसफुल जागोन। अब्लानिया नोंथाङा बै समावहाय
फाइनान्सियेल फ्रिदमखौ नोंथाङाबो मोनहैगोन। बिदिब्ला उननि जेनेरेसनाबो नोंथांनि जिथु हेबिट खालामलांनाय प्रसेस, बे प्रसेसखौ नोंथाङा नोंथांनि फेमिलिनो, नोंथांनि उननि जेनेरेसन गथ'फोरनो बेखौ दिन्थिलांबाय थायोब्ला, फोरोंलांबाय थायोब्ला, उनावहाय नोंथांनि गरिब न'खराव माने सानसे समाव फाइनान्सियेल फ्रिदम जाहैब्ला, नोंथांनि गरिबा सानसे समाव धनिनि माने सानसे समाव धोनि जाहैगोन, बा नोंथाङा फाइनान्सियेल फ्रिदम जाहैनो हागोन, नोंथांनि न'खरा सान्थि जाहैगोन। दा आङो बे भिडिअ'नि गेजेरजों बे टपिकखौनो दिनै सिम्पोलै फोरमायनाय जाबाय। दा आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।